Pesha hai na hai sini borom guna rakesh sipajala subject subjonal chairman bono ba hai koina bin aso khai asuna ni bagai zonal joint chairman sorry Santosh sir o amseni no lokubai hamzagi chengjak o amseni MDC borom guna gone se borma sarna go bin sini mogre aso khai asuna ni bagai gilero asok tongai rongna ba ei sati musaman ya Guys, borom ganang guys, ongo ko inay sini sati musengo sini match no. खेलांतैने ताम साना मुसुं सरके बले हमबाय सिनि मीडिया रखनो एक्चुअली मो तिनी बाजार गाबोर्डी बाजार कमिटी वे संसारजाक फुटबल टूर्नामेंट मो टूर्नामेंट आंगरो फाइ खना पाइखा प्राय 1 मास चलनायनि सौ गाय बले दल कबां खना बुसो दल खना र 14टा बल मो 14टा टीम दङ ताको फाइ दङनि साउ ताइबो गाय मो एक्चुअली गाबोर्डी बाजार आगे फनो फुटबल क्रिकेट अन्ते खूब एकटा माने जाकजमं आं से 2-3 बार मा फाइखा र आं निजे मा थं पाइखा गाय खूब एकटा गाहाम एकटा जमग र गाय जों एक्चुअली साना थांगा गाय चिनि फुटबल एमन एकटा खेला ताबो साना थांगा गाय चिनि त्रिपुरा जव फुटबल थुइ कबा चिनि यूथ रक कमा लाइव अनेक किसी अचिभमेंट बंखा जोंनो कबा चिनि कर्नेलदु बिशबानो सं हाइ बरक कायसा फुटबल नो एकटा रेवोल्यूशन तुइ फाइखा आमनिया गलो जम्पुजला हाइ नि जागानि बरक खूब गाहाम एकटा फुटबल सिनि जाखा गाय चिनि चेरावनो जों गाहाम जागा एकटा प्लांनि थांमानि बिनि फ्यूचर बिनि भबिष्यत जों फुटबलनि हयतो जों दिसाइमोन आंनि बगै दिनि अफ फुटबल मैच खूब एकटा नांगमानि मैच प्लस जोंरो दिनि चिन नासिकमानि गाको अबनो जे समाजो कायसा तामनाय बनो गोबांमा सेरे रक लामा करजा गाय जों सिवो जे खेला अंका स्पोर्ट्स मंखा कायसा एक्स्ट्रा कुकारिकुलम गाय लेखा पढ़ा खायमानि साथे साथे जों जे हाय एक्टिविटीस बेले दरकार चिना कारण चिनि फिजिकल हेल्थ जदि काहाम तंखांगे से नों जे कुनु सामं खाय माने इनका ओ हेल्थ काहाम दन खके नगो आसुगै तें लैलिया आमबोन तामन जेरा कमा जागा जों नगो चिन्ता सिंचिन ओ लोकल एमएलए सामो हाय गेलारि तांजा फुटबल नि ग्राउंड तंगो क्रिकेट ग्राउंड तंगो फियाबा जेरा तब ग्राउंड तस थांलाइलिया बर थांगाय गेलारा आसुय कुना थाइदा आसुग्रा ड्राग्स चलायो एडिक्ट लायो नस्ट लायो गाय हाय टास थंलायो हाय दसु बै आं गाबोर्डीनि बाजार कमिटिनि बेला बेला पाइखले हामबाय मारियो आरो हाय एकटा गाहाम चिनि स्कोप मामानि बगै जोंर फाइमे मान फाइका बे खेलानाय बे अनजे खायमान फाइका ताम चिन बरबो एकटा टाइम पास खायमानो जेटा हाय एकटा खेलाराव नाया कोइ चिंसिनि सोंनावने किसु दं इनके आइडियान बनो जों उत्साह रिमानाय गबो नानि मेसेज अबनो तंनाय चिनि ज तो चिनि बर रंना अमन खयनाय जतो जागानो जों खेलानो इम्पोर्टेन्ट दिखानथाय ओ आपकामिं चिनि जेनारेशन दं ताबो जेबो ड्राग्स कुबो दं अन हयते जों किसु ना किसु मुक्ति खायमानाय आर जे जान तो साखा जे सायामोन काहको तनम बगै अमाय स्पोर्ट्स एंड थ्रोटिन जों थांमाखै जानाय हाम दिनै तामनो तैनि आरो फुटबल खेला जाखा आरो दिनै गाबोर्डी बाजार कमिटी दिनै जागाव कायसा फुटबल टूर्नामेंट चेंगजाखा ओ चेंगजाक माने कायसा नाहामुं सिनि गाबोर्डी बाजार कमिटी जतन साइमानो ताबो सिनि सिकालास रायरो चला बोरिंथिं बेबाक ड्राग्स आवी नेसा खायो किन्तु साइथंगा सुनो सिनि दफानि सिनि जातिनि भबिष्यत सिनि समाज बेलायके तला गलै दं आबनो बाहायके जों दिसाइथुमनानै पुरा एकदम फ्री एकदम ड्राग्स आया नेसा खाया आबनो तैयो दिनै उदुं नाजागो
खेला-दुलायावनो बाहायके तेब सागाति सानानि एंके ताबुं नुखा जों मा दगत बर' दङ थोंमानो गैया मबाइल गेलेरि स्नामजाक गेलेरियाव मबाइल नायलायै टाइम काटिलायो ताई अर नेसाराव खाइलायो ड्राग्स लायो माहिनु काबनो सकमानो बागिनो अ दुना जागो कचराय रक मात बाय जवाजक करे अ मात बाय बाहायके अर तुबुई साइरो बाय मार बाय नागै थङै बाहायके सिनि समाजनो तिसामाने ड्राग्स सकाय मानाय आबो सिमिया गोबां मा अ जागाव सिनि बरक रक गोबां खेला दुला काजाक क्रिकेट फुटबल नथों काबनो तेसा पाराम सेरग गोबां टेलेन्ट दङ थङा ग्रेन दं बगनो बाहायके कुसुक साको तालांमान गाव माहाय इंजामानि तिनि नुखा तिनि सिनि मा सानाय स्लाय स्लाय खाना सिनि बुबागरा जेफुरु सिनि जातिनि समानथि सानबाय थांसा खाय जेफुर फायो आबो सिमनि किन्तु खेला दुला निबो तेसा अमायखौ दुगना जागो अमायके नतिने एकता गाव देखाय गाव दिने एकता बुं दं गाव दे सब समय फुटबल टुर्नामेन्ट उंगो जाना के बंखा गाव दे फुटबल जेकुनो मैच जोंखा मातनो अर बेटलाके जम फुटबल नथों क्रिकेट नथों गाव माके न तिने अमाके चेंजमानि खा खाय अमाके प्रत्येक आमसेयो अमाके टुर्नामेन्ट बा खेला उंनि हाके सिने सिकला साइ रक जारा परिने रक काहाम परिनाय तै त्रासनो याखनाय कापन तिने अब खाइजमानि तिनी बदल भाइ बदल तिनी बुदम खाइजाखा उदिगु साइड किल्ला तेसंगा आगोतला काइजा साइड गा अब बाय तिनी फुटबल मैच गावरा फाइमा जाका सिनि केसि जाबाय सिनि गाबोर्डी नकआउट फुटबल टुर्नामेन्ट ताई फाइमा जाका एमएलए बंगना बिसि कलय हाइकेना सिनि एमडीसी बंगना गनाज दपरमा के जुनालनि जॉइंट चेयरमैन राकेश वाइस चेयरमैन सुदेब हाइकेना साबजुना चेयरमैन गावदिनी बंगना आपन अमके जतन मानजागे तिनी अ खेलानो सेंसे रेखा स्पोर्टआव बाहाय इन्टारेस्ट खालायो स्पोर्टआव तेबो मनोजोग खालाय बरकनो तेबो खेलानि एक्सलेट खाय बुखा तलां थांमानो आ उदुगुनि बरक तिनि खायया बरक सनो कबखा संदालाय बंनो हामबाय मा जानगो नि गाबोर्डी बाजार कमिटि नगनो तिनि अमहायंमानि बिसिंतै सोंनायो सिनि बरक अनेक सिनि बरकनि बिसिंगो प्रतिभा दङ टैलेंट दङ अमरदीप देबबर्मा हाय बहाय जे अमाहाय खाय खेला थङै ब जे वेट लिफ्टिंग अफ फाइ ब पाइ फैया अमाहाय गोबां मानसिनि बरक खेला दुला थङै पाइजा फंमान दङ थिया बर स्टेट बाय अनार जागिया अमाहाय रगं दङ रामनि बागै हिंखाय सिनि बरक प्रतिभा दङनि प्रतिभा न फुनु जाय अंके हुजागे हाइडिं दङ अ सुजुग मानानि बागै न जों अम फुटबल खेलानि बिसिंथि गुबुन खेलानि बिसिंथि खालाय जों अ खेला दुला संथेबो प्रमोट खालामनायनि बागै सोंबोनो सबाय बा अमा एक्सलेट खालाय बंनो लगिरि दं दिनै खेला दिनै किलानि एफसी बाय आगरतला एफसी अ थांनाय बिसिं दलसा पाइनाय दलसा सेन्नाय अबनि बिसिंथि बर' रंनि खा मुसुमानि अ गाबोर्डी एलाकानि बर' रक একটা बर' सब समय टेंशन दं बहुत टीम न हामजागे पाइरनाय पाइरिया अमनि टेंशन दं अमा केमं टेंशन दं के आबताबमदि ड्राग्स एडिक्ट सुमारो गुबुन नेशा जाति सामारो आबर पगै माथां खेला दुला आंखा बरंना एमन इन्टारेस्ट खालायो जेफोरखौनो सब समय आब खानो आबनो मुति खालाय जम बनि बागैनो खेला दुला खायमानि मिसिंदि सुङो ड्रागनि जे बाहायजे जों फ्रि मानो बनि उद्योग नावैनो अबरतिनि गाबोर्डी जों संजाखा आं बंनो वेलकाम खायो बंनो उद्योगनो आं स्वागत जानांगौ अमाहायनो जालगलाया खलाय और कोनो वालाय सबाय करिखे कोनो बुलाय तगलाय करिखे खेला दुला पाइनानि थों खेला दुलानि बिसिंथि सिनि बर' हामजांलाय मं थंलाय मं हामलाय तेसे कुसुखौ गायाखै तेबो खेला दुलानि प्रति नजर लाय जों आगु गैलांमानो आदिगिन जों माना हामबाय United Club X. Subhojit. United Club Ninge goal lekha Subhojit. Subhojit Marak.
side team lead, please. Team manager no koi nai nong team lead nal bagai.